रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया आसामनि गेजेराव जौगासिननाय होननायनि जा बुं मोनदों बेहा प्रमाण दङ मानोना देग्लाय जोंनि बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि सिङावहाय जेसेबां लायबिलिटिस दंमोन बे लायबिलिटिसफोरखौ रिकभार खालामनायनि गेजेराव अल अभार आसाम बियो गिबि थाखोआव थांनो हादों माने फ्राय रिकभार जादों जायनि जाहोनाव बे एवार्डखौ मोनदों थारमाने रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया गावनि जा अबजेक्टिभ बे अबजेक्टिभफोरखौ मावफुंनो जाफुंनो हादों होननानै जोङो फोरमान मोननो हादों। सार बे बिथांमोननिफ्राय जे दाहार लायोबा आबादारिफ्रा माबायदि दुखुनांथाव खोथाया बेनो समबाय समितिनि मेम्बारशिप जानो मोनाबा धार लानो मोना बे जोंनि थाखाय आरो स्पेसियेलि जोंनि बे सान्तिपुर रुनिकाटा हालामनि मानसिफ्रा माखासे एरियानि अनगायै बांसिन एरियानो फरेस्ट एरियायावहाय हा गैजायैखाय बा जों समबाय समितिजों लिंक थानो मोनैखाय बा रेशन कार्ड गैजायैखाय जों जेरै लन लानो मोनाखै एपिएल बिपिएलनि बाथ्रा खोन्थाखौथ' बाद दोन जों माने समबाय समितिनि गासैबो जा मोननांगौ गावनि मोन्थाय बे मोन्थायनिफ्राय जों बन्सित जानानै दङ दा गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा जेरै हा बुयै बुयै खारलागासिनो दङ मोनसे हाखौ हादान सिफायखांबा बेखौ फानना गुबुन मोनसे हादान सिफायो बेफोरबायदि केरेक्टारनिफ्रायबो जों जानगारनांसिगौ नङाब्ला भारत हादोरा भारत सरकारा जा जोंनो मोन्थाय गावनि बेसिक माने राइट्सखौ होनो थांगासिनो दङ मौलिक अधिकारखौ बा गुदि मोन्थायखौ बेनिफ्राय बन्सित जायै बायदि जोंनि बिटिआरआव थानाय बर'फ्राबो दुलाराय आसामाव थानाय बर'फ्राबो थागिबि हानि फिसा होननानै जोङो खुगायावल' बुङालासिनो हानि जा प्रमाण पत्र दङ बेखौ गोख्रै बहनना लानानै सासे भारतीय हिसाबै गावखौ बर' होननानै सिनायथि होनायनि मुङाव जोङो जा मोननांगौ मोन्थाय बेखौ इन्जय खालामनायनि सम फैदों। सार थांनाय मोनायावदि रायमना नेसनेल पार्कआवहाय मैहुर खालामगिरिफोरा फरेस्टखौहाय बुदों होननानै जों मिथिनो मोनो। बे सैथो खोन्था बिसोरो 10 जन जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनियाबो बुरजामोन खिन्थु आनफर्चुनेटलि बिसोरो सासेखौ एटेक खालामदों दा बे 10 जननि एगेन्स्टआव जोङो वाइल्ड लाइफ केस जाबसिनना होदों गतिके आयेना आयेन बायदि बिसोरनि सायावहाय बिसार खालामगोन। थेंक इउ सार।